दिनै NRL फुटबल एकाडेमिनिफ्राय डेमोक्रेसि स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव मोनथाम केटेगरिनि अंडर 15, अंडर 17 आरो अंडर 19 बे मोनथाम केटेगरिनि सेलेक्शन ट्रायल जादों। बेयावहाय जोंनि BTCनि मोनबा जिल्लाजों लोगोसे खाथि खाला थानाय जेरै सनितपुर, दरं आरो गुवाहाटीनिफ्रायबो बेयाव बाहागो लाफैदों। बेनिफ्राय गलाघाट, लखिमपुरनिफ्रायबो फैदों। टोटेल बेयाव 500निबो बारा गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो आसा खालामदों जोङो बे ट्रायलनि गेजेरजों जोंनिफ्राय गोबां प्लेयारफोरा सेलेक्शन मोनगोन आरो बेनि गेजेरजों NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोनखौ कोचिं होनानै गासै फेसिलिटिखौ होनानै बिथांमोनखौ साफा फुटबल प्लेयार हिसाबै बानायनो थाखाय बिथांमोना बेयाव सेलेक्शन खालामनो फैदों। थारैनो बिथांमोनखौ जिहेतु सेलेक्शन जागोन बा सायख'गोन, बिथांमोनखौ गेलेनाया बहा लांनानै गेले इन्टारनेसनेल बिथांमोनाथ' NRLनि थ्रुयैदि NRL फुटबल एकाडेमिया बिथांमोना जिहेतु आई लीग गेलेयो, बै प्लेयारफोरानो इयुनाव बे आई लीग गेलेनायनि थाखाय बिथांमोना जुदि जग्यता जायोब्ला बिथांमोनखौ बै गेलेनायाव बाहागो लाहोगोन। दा गेलेनायनि बिथिङाव गोबाङानो गावनि जिउ दाहा लानो हादों। बे समावहाय नुनो मोनदों गेलेनायनि बिथिङावहाय बेबायदि साख्रिजों गोबाङानो गावनि जिउखौ खुंनो हादों। बे बेलायाव गेलेगिरिफोरखौ नोंथाङा मा साजेसन होनो नागिरदों, मा बिथोन होनो नागिरदों? बेयो दानि जुगाव गेलेनायनि गेजेरजों जोंनि गेलेगिरि बिथांमोना गावनि केरियारखौ दाना लानो थाखाय मोनसे मोजां स्कप आरो बिनि गेजेरजों खम समनि गेजेरावनो गावखौ स्टेट आरो नेशनेल प्लेयार हिसाबै इस्टाब्लिश खालामनो हायो आरो बिनि गेजेरजों गेलेनायनि जुदि नोंहा स्टेट लेभेल नेशनेल लेभेलाव जुदि गेलेनायनि सार्टिफिकेट थायोब्ला जिखुनु नोङो साखरि बाखरियाव एंगेज जानायनि थाखाय सुबिदाखौ मोननो हायो आरो बेखायनो आङो गेलेगिरि बिथांमोनखौ खावलायनो नागिरदों गावबा गावनि केरियारखौ दानो थाखाय गेलेनायनि जि मोनसे आयदा, बे फुटबलाबो मोनसे आयदा हिसाबै गावनि जिउखौ दाना लानो थाखाय मोनसे बिजों जानो हायो आरो बेखायनो गेलेगिरि बिथांमोना नार्भास जानायनि खोथा गैया। बेयो मोजां मोनसे स्कप दिनै NRL बिथांमोननिफ्राय जोंनि ओनसोलाव थानाय टेलेन्टेड प्लेयारफोरखौ बिथांमोना सायख'नो थाखाय बेयाव केम्पखौ खालामफैदों आरो बे हिसाबै आसा खालामदों जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां बेबायदि प्लेयारफोरा गावखौ सेलेक्शन मोननो थाखाय साक्सेस जागोन, बेखौ आङो मिजिंथिदों। बेनि जिहेतु बेयावहाय 500सो प्लेयारनि गेजेरावहाय सायख'गोन, जायफोरा मोजां गेलेगिरि बिथांमोनखौ बासिनानै सायख'ना हरगोन आरो माखासे थालांनाय आरो जायफोरा सायख'जानाय बिथांमोननिफ्राय मा बिथोन होगोन? जायफोरा दिनैनि केम्पनि गेजेरजों सायख'जागोन बिनि उनावबो बिथांमोना फाइनेल मोनसे ट्रायल जाबावगोन। बे फाइनेल ट्रायलखौ बिथांमोना खालामबावगोन आरो जायफोरा माने ट्रायलाव मोनाखैसै बिथांमोनखौ आं खावलायगोन नार्भास जानायनि खोथा गैया। बेबायदि गोबां ट्रायल फैबावगोन स्टेट लेभेलाव अंडर 13, अंडर 15, अंडर 17, 19 बेबायदि जुनियर सिनियर साब जुनियर बेबायदि ट्रायलफोरा जाखाबायनो थायो। दा बेबायदि गेलेनो थाखाय नोंथांमोना स्कपखौ मोनबाय थागोन आरो नाजानायखौ जेब्लाबो गारनो नाङा, नाजानायखौ लाखिलांबाय थानांगौ आरो बेबायदि केम्प जायोब्लानो बिथांमोना जाहाथे बाहागो लायो, आं बेखौ खावलायबाय।